टारगेटआथ' दं 25आव टारगेट दं बे मा खालामो बा गोजौनिबोथ' आसिबार नांबाय सानलाबायबानोथ' जाया टारगेटआ दं दा बाथ्राया बेनो मानसिफ्रा बुङो एकदम माने बर'फोरखौ जाख्रेबजोबथारबाय जाखुथारबाय होनना बुंथारो बिजेपिआ खिन्थुथ' बिदिथ' नङा गुबुन बे काउन्सिलफ्राथ' बिराद मोजां सालायगासिनो दं मालाय चिरां जिल्ला एसटि मर्चानि दिनै मेलमोन आंखौ स्टेटनिफ्राय चिरां जिल्लानि एसटि मर्चानि प्रभारी हिसाबै हरदों बेनिखायनो आं दिनै बेयाव नुजाफैदों जिखुनु जाया फैगौ 24खौ लानानै जोङो सानदों जिहेतु बिटिसि एरियायाव एसटिसआ गासै 30टा दं बेनि उनाव जेनेरेल मोनबा अपेन मोनबा दा 30टाखौ जों देरहानांगौब्ला जोङो जोंनि बे ट्राइबेल माहारिखौ जोङो स्ट्रं खालामग्रोनांगोन अब्लासो जोङो बिजेपि हिसाबै जोङो सिंगेलै जों गेलेनो हागोन बे सिन्ताधाराखौ लानानै दिनैहाय जों प्रथमबार चिराङाव वार्कार मिटखौ जों लानाय जाबाय आरो बे बुजायनायबो जाहैबाय जाहाथे जोङो नेक्स्टआव 25आव जोङो जाहाथे सिंगेलै गेलेनो हायो बेनिखायनो जोङो बे एसटिफोरखौ जेसेबां बिटिसि एरियाव एसटिफोर दं बेफोरखौ जों लानानै हाबाफारिखौ दिनैनिफ्राय लाजेनबाय आरो बियो कन्टिनिउआस सोलिबाय थागोन जाबाय थालांगोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जों बेखौ बानायगोन आरो बिनि उनाव जोङो मण्डल हाबगोन आरो मण्डलनि उनाव जोङो सक्ति केन्द्रआव हाबनानै जोङो ट्राइबेलफोरखौ जों बुजायगोन जिहेथु बिटिसिआव ट्राइबेल राभा दङ गार' दं बर' दं खालि बर'ल'थ' नङा जों बिसोरखौ लानानैसो जोङो राजनिति गेलेनांगोन अब्लासो जों बिजेपि हिसाबै जों गसंथानो हागोन दा बे असिलाखौ लानानैनो जों दिनैहाय बेखौ प्रथमबार जों बे मिटिंखौ लानाय जादों वार्कारफोर इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया बुंनाय बायदिबा बिजेपिनि गोबां माने सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव हाबनो नागिरगासिनो दं नाथाय एलायन्स गोनांनि थाखाय इउपिपिएलआ सोनो हाया होननानै बुङो बेनि सायाव मा बुंनो सारा बेथ' नंद्रायबो नङा बिसिनाबो जोंनाव बिराद हाबनो नागिरो खिन्थु जोंबो सोनो हाया खोथाया सैथो बिसिनाबो फैनो नागिरो जोंना खमबावसो खिन्थु बिसिना जोंथ' बिराद सोनो हायो जोंबो दा एलायन्स जानायखाय जों माने जोंबो सोआखै आरोखि बिसिनिखौ नङाबाथ' दानो ज्राव ज्राव फैयो खुनु खोथा गैया जोंबो सोथ'नाय नङा आरोखि जिहेतु सरकारा एलायन्स जाबायना मिलिजुलिथ' दानांगोन जाबाय जेब्ला मान सन्मानखौथ' लाखिनांगोन ना जोबथाजासिम 5 बोसोरखौथ' दानांगोन ओंखायनो जोंबो बिथांमोननि मानसिखौ सोआ आरोखि सार एमपि इलेक्सननि थियारि माबायदि जानानै दं दा एमपि इलेक्सननि बेलायाव आं दा बारा बुंथ'नो हानाय नङा थारमाने बे एसे गोजौनि खोथा जाहैबायना आं दा गोजौ लेभेलाव मा सिन्ताधारा खालामलायदों बे दा आंनि नलेजाव गैथ'आ आरो सार बिजाथिफोरखौ सायख'बायमोन नामा बिजेपि हिसाबै जों सायख'थ'वाखै बिग्राफ्राथ' गोबां दं बिग्राबो दं दा मोननैया बे उननि बाथ्रा हाइकामान्डनि खोथा हाइकामान्डआ जा बुङो बेनो सोलिगोन एसटि जाति हिसाबै बिजेपिआव माबायदि बाहागो लागासिनो दं सार स्पेसियेलि बुंनो थाङोब्लाथ' नोङो सारा नर्थ इस्टआवनो नोङो गुबुन हारिफ्राथ' बिजेपिआनो जोब ट्राइबेल जितु नोङो ओरै कार्बि आलंनिफ्रायनो होन नोङो डिमा हासावखौनो होन नों देउरि काउन्सिलखौनो होन लालुं काउन्सिलखौनो होन नोङो थेङाल कसारिखौनो होन आरो मार गासिबो माने त्रिपुरानिफ्राय आराम्भ लानानै बिजेपि जोबखा दा जोंनि बिटिसि एरियायावल'सो एसे ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ एसे गोनो गोथो खोथा बुङो नाथाय बेयावबोथ' बिजेपिजोंनो एलायन्स ना इउपिपिएलजों नङा होमबा नाफामफोरनोथ' एलायन्स दंना बावनो ट्राइबेलजोंनो एलायन्ससो मथा मथि दा बाथ्राया बेनो मानसिफ्रा बुङो एकदम माने बर'फोरखौ जाख्रेबजोबथारबाय जाखुथारबाय होनना बुंथारो बिजेपिआ खिन्थुथ' बिदिथ' नङा गुबुन बे काउन्सिलफ्राथ' बिराद मोजां सालायगासिनो दं मालाय कार्बि आलंआ बिराद मोजां सालायगासिनो दङ डिमा हासावबो बिराद मोजां सालायगासिनो दं आरो त्रिपुरायाव दाखालि सानैया देरहाबावदों नङा होमबा बाइ इलेक्सनाव देरहायाखै होमबा नाथाय नर्थ इस्टआव गासिबो बिजेपि जाजोब्बाय आरोखि जोंनि मानसिया मा सानदों आं बेखौ बुंनो हाया टारगेटआथ' दं 25आव टारगेट दं बे मा खालामो बा गोजौनिबोथ' आसिबार नांबाय सानलाबायबानोथ' जाया टारगेटआ दं बिजेपि मावथिफारिया लोगो हमज्लायनाय हाबाफारि खुंदों सार बेनि सोमोन्दै थारमाने माने भारतीय जनता पार्टी चिरां जिल्ला एसटि मर्चानि दिनै मिटिं जादों बे मिटिङा जाहैबाय इन्टारेक्सन प्रग्राम जोंनि वार्कार्सफोरखौ लानानै मोनसे इन्टारेक्सन प्रग्राम आरो उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जोंनि संगठनखौ बा जोंनि एसटि मर्चाखौ बोरैहाय गियार आप खालामनो खारन फैबाय थानाय जिनिखि एमपि इलेक्सन बेयाव जोङो गाहामैनो बाहागो
लानो हानाय बायदि जों दानिफ्रायनो एसे प्रिपेरेसनाव दङ खारन बाव मोननै दोलजों सोरखार सालायनानै दं मोनथामजों जेनेबा GSP दं बा UPPL दं बा BJP दं दा मोनथाम दोलोनि गेजेराव हाइकामाना जायनो हरगोन जों बेजोंनो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगोन जों बयबो थिरां लानानै दङ खारन जोंहा उद्देश्य दं बाव बेनिफ्राय MP देरहाहरनायनि जायनिखि जाया केन्डिडेटआ खारन जोंहा भारतआव नरेन्द्र मदिनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ आरोबाव खेबसेबाव प्राइम मिनिस्टार खालामनायनि मोनसे सिन्थाधारा दं खारन बिथांनि प्रयजन दं भारतबासि रायजोनि थाखाय बेखायनो जोङो खेंसेटबाबो जों माबा सहाय खालामनो हायो नामा बे उद्देश्य लानानै जोंनि जिनिखि ST मर्चानि जिनिखि कार्यकर्ता बिथांमोनखौ जोङो मटिभेट खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों आरो नाजालांबाय थागोन आरो जेरैखि जाया जोङो फैगौ जिनिखि फैबाय थानाय जिनिखि इलेक्सनफोर बेयाव जोङो गोख्रोङै बाहागो लागोन सार बर'फोर हिसाबै BJPआव माबायदि बाहागो लादों दाथ' नुनो थाङोबाथ' फ्राय माने BJP मुखि दा जोंनि एप्रचिंआ एसे खम जादों न' डाउट खिन्थु जायफ्रा माने बाथारबाय ओरैबो बायबाय खिन्थु अबाव थांनो बेबायदि जानानै दं दा बेफोरबायदि मानसिफ्रा हयथ' BJPआवनो जोंजों फैगोन बेखौ जों नुदों जोंनि एप्रचआ जों एसे गियाराव खालामबावबानो फैगोन आरोखि आरो बर'फ्रा नोङो BJP खालामनो खुनु गिनांगौबो गैया खुनु साननांगौबो गैया खारन बर'फोरखौ जिनिखि आदोर खालामबोनाय जिनिखि मोनसे सहाय खालामबोनाय बुङोबा भारतीय जनता पार्टी दल आरो बिथांमोननि बा जोंनि जिनिखि दैदेनगिरि बिथांमोनानो जोंखौ सहाय खालामबोदों बा ST मानसिफोरखौ आदोर खालामबोदों बेखायनो जोंहा BJP जाजोबब्लाबो जोंहा बाव गिनांगौ गैया जोंनि थाखाय लाबसो जागोन खारन जोङो 80 दोल मोननो हाबाय बर' लेंगुवेज BJP सरकारनि आमोलावनो जों बे जिनिसखौ मोननो हाबाय गेदेरथार मोननाय बुंनो थाङोबा BTC जोंनि हा हुखौ सेफगार्ड खालामनो थाखाय जों BTCबो मोनबाय आरो दा BTR मोनबावबाय जोंनि माखासे जिनिखि मा होनो बेखौ भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिनिखि ज'जा सोलिबाय थादों बेफोरो जाफुङोब्लाथ' आरो बेफोरखौ लानानै जों मोनसे समाव आन्दलन खालामदोंमोन जोंनि शिक्षा दिक्षा समाज बेबस्था जोंनि डेभेलपमेन्ट बेफोरखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन खिन्थु दा बेफोरो मोनसेनि उनाव मोनसे जाफुंबोगासिनो दं साक्सेस जाबोगासिनो दं दा बेखायनो जोंहा फोथायनाय दं भारतीय जनता पार्टीनि सायाव बा जोङो ST मानसि हिसाबै जोङो BJP कार्यकर्ता हिसाबै जोंहा मोनसे गोथौ फोथायनाय दं जोंहा बर' जाथि हिसाबै बा ST माहारि हिसाबै जोङो खुनु गिनांगौ गैया जोङो बाव हाबसोमनानै खामानि मावनो हायो आरोखि UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिथांमोना एलायन्स थासेयावबो मोनसे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों जे BJPनि दैदेनगिरिफ्रा UPPLआव हाबनो नागिरबाय नाथाय जोङो हाबनो होआखै होनना बिदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों मारे BJPनि दैदेनगिरि रोखोम आं खोनाथ'वाखै जेनेबा आङो राजु नार्जारि बिथाङा मा बुंदों मा बुङाखै आं बेखौ खिन्थु बारा नायनाय जायाथ' माखासे माबाफोरखौ नायनाय जाया खम नायो आरोखि आं दा आं मिथिथ'वाखै आरो UPPL हान्जायाव जइन जानो नागिरदों बे सम्भब नङा माने आङो सम्भब नुहुराखै आरोखि खिन्थु दा एलायन्स सरकार हिसाबै हयथ' बिथांमोनाबो बे जिनिसखौ मा रोखोमै लादों बेखौ मिथिया जोङो गावबागाव आलादा मोनसे दल जाहैबाय नालाय बिथांमोननि सिन्था खालामगोन जोंहा जोंनि सिन्था खालामबाय थादों दा बिथांमोना बेबायदि सानदोंबा बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि नुहुरनायाव भारतीय जनता पार्टी हिसाबै बिराद गोरायैनो दं बिराद स्ट्रङैनो दं आरो जोंहा माबा मोनसे फोथायनाय दं फैगौ समफ्राव जोंहा गोख्रोंसिन जागोनखौ जों नुहुरदों आरो फैबाय थानाय लक सभा बिसायख'थियाव